हाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंसोरखौ बरायगारनानै लाबाय। दा जोङो सुरिया पार्कआव बेरायनो फैदों। नै हाजो गाखोबाय ओमफ्राय नोंसोरनो देखायनो होननानै सिनारिफोरखौ सोर सोर बेरायफैयाखै बेरायनो हागोन। सुरिया पार्क हाजो ओमफ्राय बेयो अन्थाइ खाम्फा लुनानै दोननाय आरोना। र' नोंसोरनो देखायनां बेलाय अन्थाइ खाम्फा गोदोबा मा जायामोन बबा ना दावहाफोर जायामोन। अन्थाइ गिदिर गिदिर दंथारो नै लुन्द्रा लुन्द्रि। सोर सोर बेरायफैयाखै बेरायफैनो हागोन। बिराद मोजां जायगाया। मेंबाय जों। मा होनो बे दुब्लि सिङावबो दुब्लि थालायोना। नै फिसाफोर गाखोबाय दाना माबायदि गाखोयो। मामिनो बोरै गोजौआव गाखोखो ओइलानो मामि गाखोबाय। खानाया सिथ्रा होफिनबाबो लैबायना नै थांनानै जिरायजोब्बाय जिरायद्लाबाय जोंहा जाखांबाय। जानायखौ नोंसोर बे ना जानायनि लाब्रा अमा बेदर लाब्रे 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 बोरमा बेदर मा जिनिस मैद्रु पेन्दिं बादारे। नै दाना एक्सप'आव फैलायबाय जों। जा मोजां मोजां बेग ओरै लारि ना मा लानो गोसो बै फुल ओइ र' मा Mami no! Mami!